আমি ট্ৰেক্টৰ ছবিত ভোট দিম। আমি নাংগলত ইমান 17 বছৰ থাকি পেলাই আমি একো সুবিধা পোৱা নাই। ৰাস্তা আমাৰ ভাঙা, আহোঁতে যাওঁতে গোটাই দেখা পাই আমাৰ পানী হ'লে ৰাস্তাটা আধা ভাঙি গৈছে। এইটো আমাৰ একো এতিয়াও হোৱা নাই। দলং আগত আহিছিল, দলঙো নিৰ্মাণ হোৱা নাই। ৰাইজ মন্দিৰ আমাক দিব গৈছে, ৰাইজ মন্দিৰো নাই। সেইটো কাৰণে আমি সবে পরিবর্তনত আমি ট্রেক্টর ছবিত ভোট দি আমরা ইচ্ছাতে সবাই হাজং হিলা ট্রেক্টর ছবি নিয়ে ভোট দিয়ে আমরা সবাই ট্রেক্টর ছবিকে জিতাব লাগে। আর আমরা রাস্তাঘাট ব্যক্তি ভাঙা আমরা नहीं পাই কিছু। আর 17 বছর শাসন চলে আমরা গাঁव में कई एगरा घर नहीं पाए, सो नहीं पाए, हागी बगा लिटिंगो नहीं पाए। ওদের জন্য আমরা পরিবর্তন করে আমরা ট্রেক্টর ছবি নিয়ে সবাই আমরা রাজ্য হলে আমরা ওদালগুড়ি 2 নং জলপুকুরি হাজং গাঁও ধনসিরি সমষ্টি হাজং গাঁও আমরা সবাই হাজং হলে আমরা ট্রেক্টর ছবিতে ভোট দিয়ে সবাই আমরা জয়যুক্ত করিব। ইদা কুয়া মই সামৰিছে। এতিয়া ট্ৰেক্টৰ পৰিৱৰ্তন হ'ব কাৰণে এতিয়া ট্ৰেক্টৰ ছবিত ভোটটো দিব লাগে আৰু ডেভেলপ হ'ব লাগে। অলপ ল'ৰা ছোৱালীবিলাক শিক্ষা দীক্ষা আছে, সিহঁতক পৰিৱৰ্তন কৰিব লাগে। অলপ সৰু সৰু চাকৰিবিলাক দিব লাগে। BPF ইমান দিন 17 বছৰ পাৰ হৈ গ'ল, এটা বস্তু নাপালোঁ, সুবিধা দিয়া নাই ৰাস্তা পদূলিবিলাক। এইবাৰ ৰাইজে অলপ खुलुमबाय। आंनि मुङा सम्फा मोसाहारि। आंनो खाजामाथि हालाम जोंनि BTRनि मिटिङाव आं फैदों थारायबारिनिफ्राय। आं बे फंनैसोखौ बुंनो सानदों। जोंहा थारायबारि गामिया बिराद गाज्रि हालोदाव गोलैनानै दं। जोङो BPF हान्जायाव भटखौ बिराद होननाय मानि होगासिनो, होनानै देरहाहोगासिनो, देरहाबायबो। जोंनि थारायबारि गामि हालोदखौ नाया आरो बिसोरो। ओरै बेराफारसे गलदैयाबो जोंहा गथ' गथाया फैनो हाया बेराफारसे। आरो ओरै साहाबो जोङो बाहेन गामि स्कुलावबो जोङो थांनो हायै बायदि हाब्रु जायो। आरो जोंनि आरो एसे सानजानि लामाथिंबो जोंहा बिथिं दालां गैया। जों दुखिया थारायबारि गामिनि रायजो राजाफ्रा औवा खाङो, दालां होयो। बेबायदिनो बिराद गाज्रि हालोदाव गोलैना दं आरो जोंनि थारायबारिया। दा जोङो मोनोबा दा जोंनि बे ट्रेक्टरनि छबियावनो जों बहरखौ होनानै देरहाहोनानै जोङो जोंनि बे थारायबारि गोग्लैसोनाय गामिखौ एसे नायो खोमा, अनसुंथाइ मोनो खोमा होननानै जोङो बे ट्रेक्टरनि छबियावनो बहरखौ होनानै देरहाहोनो सानदों आरो जोंनि थारायबारि गामिनि रायजोफ्रा। आं बेखिनिखौनो बुंबाय। BPFआथ' जोंखौ मा नायनो, बिदिनो सोरनोबा न' होदों, न' होबाबो बिराद केलेंकारि मावना होयो। आरो लेट्रिन होदों, लेट्रिनाबो फ्राय मास मोनसेयानो जोरा। बिदिनो होदोंबाबो लाब गैया। जोङो लेट्रिन मोनदोंबाबो लेट्रिनाबो सप्तासेनिजोंनो थिङानो उरायलाङो, दरजा गायो। दा बेबायदिनो जोङो मोनदोंबाबो गोजोना जोंनि गोसोआव। जोंहा दा ट्रेक्टरनि छबियावनो जोङो भटखौ होनानै देरहाहोनानै जोङो जोंनि गोग्लैसोनाय गामिखौ नायो खोमा, बेबायदि सानदों जोंनि गोसोआव। आं मा बुंबावगोन, जेनेबा जिखिनि जों सलायबोदों 17 बोसोर BPFआव जों थाबोदों, दिनै जेबो मोनाखै बा जेबो उन्नति जायाखै। उन्नतिनि बिखयथ' जों मा बुंगोन, गोजौआव गिदिर मानसिफोरानो गोजौ लेभेलाव दङ। दिनै जों मुस्रि साथा बे मोनसे मोननै गांसे गांनै मुस्रिजों जों गोजोननानै थानो बे BPF सरकारजों जों नांथाबनानै थानो हाला। माने बे BPF सरकारजों नांथाबबाय थायोबा बे आथिं बारग'लायनाय मुस्रि आरो बे स्प्रेयार गंफा गंनै आरो बे साथा 10 खान 15 खान इसिबां गिदिर गामियाव बेखिनिखौ जों राननानै थोरायनानै सुख सान्थियाव थानो हाया। बेनिखायनो जोङो ट्रेक्टरनि छबिखौ थोंजोङै नायनानै भटखौ होयो रायजो राजाफोरा। आरो जोंनि प्रमद बर' सारखौनो देरहासार खालामो, आं बेखौ आसा खालामो। दिनै जों मानो थगायजाबाय थाबावनो, जाय मोननायानो मोनबाय थायो, जाय जानायानो जाबाय थायो। बेनिखायनो जोंनि प्रमद बर' सारखौनो खेबसे 5 बोसोर सलायनायनो ट्रेक्टरनि छबियाव भट थुगोन होननानै आं बयखौबो आसा खालामो। आरो आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय। बयनिसिमबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय। रायजोफोर UPPLनि सावगारियावनो भटखौ नायनानै भटखौ होयो आरो ट्रेक्टरखौनो जयजुक्त खालामो जोंनि प्रमद बर' सारखौनो। बेखिनिखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय। फैबाय थानाय बिसायख'थियाव ट्रेक्टरनि छबियाव भट होनानै जाहाथे देरहासार खालामगोन होननानै जोङो नैबे धनस्रि समिस्थिखौ जोङो देरहागोन होननानै जों बुंनो हायो। आरो बे देरहानायजों लोगोसे जाहाथे
जायफोर नांगोलाव दङ बिथांमोनहाबो दिनैनि दिनाव जोंजों हेफाजाब होनानै भटखौ जाहाथे होयो आरो होनायजों लोगोसे जाहाथे सिगांनि थांनायफोराव जेरैबायदि बिथांमोना खामानि मावाखै बे खामानि मावैयाव जोङो दिनै जोङो जेरैबायदि समाजनि जौगानाय खामानिखौ मावनांगौ मावनो हायैनि थाखाय आरो जोंनि गोरों गोराया ओरैनो जिरायनानै थानायनि थाखाय जों दिनै दासिम दानि नैबे बिटिआर सक्तियावनो जोङो सरकार गठन खालामनायाव साफ्रोमबो रायजो राजाखौ ज' जानानै आरो लैहोर लैहोर ओंखारबोनानै गावनि बेसेन गोसा भटखौ ट्रेक्टरनि सबियाव भट होनानै मानगोनां जोंनि धनस्रि समिस्तिनि बिथां रुजुगोरा मोसाहारिनि ट्रेक्टरनि सबियाव भट होनानै देरहासार खालामनो थाखाय आं बयखौबो रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय